ओइ नारखो नारखो दंना गैयालै मानसियालाय ओइ नारखो ओइ र' मा दिनै बेरे फुंफुं नुजाफैखोलै खामानि दंलै खामानि मा खामानिलै थौनाय बै लटारिनि दखानाव थांनि फैसाखौनो होगोन होननानै दासिमबो होआसै माथो खबर लानो थांसैथ' माबा गिनायसो मोनलाय लांबाय आं थगायजाबा सेस औ मा दिनै होगोन गाबोन होगोननो फैसाखौनो होला बेलाय हारसिं थांनो माबोरैबा मोनलै सानैजों थांनानै मोजाङै रायज्लायना फैनोसै माला होयो माला मायो जेनेबा फिक्स बुंब्ला मोजां ना नङाबा ओरैनो टेनसन जाबाय थायो है लटारिनि फैसाखौ जाया दे थगाया बे र' थागोन र' ओंखाम जानि आङो बा दासिमबो ओंखामखौनो जायाखै नोङो दासो सिखारदों खोमा र' बे है हराव फेसबुक नायै नायै एथा दुथा जालायलांदोंलै आंना दिनै जाम्बालाय फेसबुकखौनो एसेबां नायो गार्लफ्रेन्ड गैया मा गैया फेसबुक नाया मा नायनो थै फाग्ला अ आदा फैसाया मा जाखो खबर मोनथाराखै माथो ओइ फंबाय नोंसिनाव खबरसो हैनो नागिरदोंमोन आं गाबोन लांफैदो फैसाखौ गाबोन जासिगोन फैसाया औ फंबाय गाबोन लांफैदो फैसाखौ माने बै दैबाना जाबायना साननैसो बिनि थाखायनो एसे पेन्डिं जाना थाबाय आरो ना गाबोन लांफैदो गाबोन जामारथारगोन मोनमारथारगोन ना आदा गाबोननो औ फंबाय खोथा होदों जेला मोनगोनानो गाबोननो मोनथारगोन मोनमारथारसिगोन बयबो थारमाने बेखौनो नेगासिनो आदा माब्ला मोनगोन होननानै मोनफेरि फैसा नालाय जेनेबा लटारि मोननाय फैसा मोना नालाय बेबायदि बयबो माने एक्साइटेड जानानै दङ माब्ला मोनगोन होननानै औ फंबाय मानो जाया एक्साइटेड जागोनथ' आरो लाखि मानसियासो बेबायदि फैसा मोनो नङा होमबा बयबो एक्साइटेड जागोनानो जेबो खस्थ' मावालासिनो नोङो बेबायदि लटारियाव 10 लाख गाहाम 9 लाख गाहाम फैसा मोनब्ला आरो मा नांबावगौ नङा होमबा औ बेनिफ्राय फंबाय जेनेबा खोथाया माबा आरोना फैसाखौथ' दा मोनगोन नाथाय नोंसा गारिखौसो मोनगौमोन नालाय दा गारिनि चेन्ज खालामनानै जोंफोरबो कास्टमार नागिरनांगौ जादों नालाय जेनेबा बिनिनो एसे खरसाबो माबा माबि बिदिनो ओंखारलाबायो आरोना एसे माबा लांदो जोंनोबो होलांदो माने आदा गारिया बेसेयाव सेल जाफिनदों माने नोंसोरथ' फानदोंसो ना नङा होमबा बेसेयाव फानखौ गारिया 10 लाखनि नङामोन होमबा औ गारियाथ' 10 लाखनिनोमोन र' बेनिफ्राय बिदिनो एसे माबा माबि खामानि थायो नालाय दे जागोन दे आदा एसे लाखिबानो जाबाय औ फंबाय जोंहाबो खस्थ' जायो नालाय बेखायसो आरोना दे जागोन दे आदा जागोन होमबा गाबोन फैसिगोन जोंफोरो बेसेसो समाव फैनांगौ बेबायदिनो सानजौफुनि 12ता बेफोरबायदियाव फैबानो जाबाय 12ता दे आदा जागोन दे होमब्लालाय केन्सेल खालायनाङा आरो जों गाबोन फुरा रेडि जाना फैथारगोन थफ्ला लानानै औ केन्सेल दा खालाय आदा जोंफोर गाबोन फुरा बेग गिदिर लाना फैखानांगोन नङा होमबा जागोन जेबो टेनसन लानाङा गाबोन जागोन ना जागोनानो दायो थारमाने फैसाया डिप'जिट जागोन आरो नोंसोर गाबोन माने 12तानि सिगां 12ता बेबायदियाव फै आरो औ दे होमबालाय आदा थाथ' गाबोन फैनोसै औ दे नोंथ' दा गाबोन फैसाखौबो मोनसिगोन टेनसन गैला नोंना लाइफआ सेटेल जाखाबाय हाबिलाखौ प्रप'ज खालायदोब्रा हैला जिलां अबावबा रिजेक्ट खालायबा दुखु मोनगोन आं है मा टेनसन लाबाय थायोब्रा मा रिजेक्ट खालायनो बेलाय नोंखौ रिजेक्ट खालायब्ला सिख्लायानो नङा बियो दा नोंहा जेबो टेनसन गैला लटारिनि फैसा मोनबाय 10 लाख दा नोंहा जेबो टेनसन गैला सब सेटेल गासिबो सेटेल जाखाबाय नोंना टेनसन लानो जेबो गैला हाबा खालायदो गोसथो होनना बुंना लादो आरो हाबा खालायदो नों बुंनाय बायदि इसेबां इजियावनो जायो नामा मानो जाया लटारियाव फैसा मोनदों होननानैनो बियो आंखौ मोजां मोनगोन आरो मानो मोनालै मानो मोना मा गुन गैया आंनि लोगोनावलाय नोंनाव मा गुन गैया गासिबो मोजां गुन दंजोबो माथो नांबावगौ बिनोलाय बेफोरखौ जेबो सानबाय थानांला लागोन लाया लाबा लाबाय लायाबा थाबाय आरो बुंब्रा लायोबाथाय हाबा खालायखादो टेनसन गैला फैसा मोनखाबाय आरो मा हानाय नङा खोमालाय आं प्रप'ज खालायनो है बादहो आंनो बुंसिगोन दे आगोललाय नों बुङोमोन न'खरा गाज्रि मायबा गाज्रि फैसा गैया मा मावना जाहोनो दालाय माथो नों गेरेजावबो खामानि मावो लटारिनोबो फैसा नांबाय दालाय माखौथो नांबावगौ नोंलाय हाबा खालायदोब्रा ओइ जाम्बा दानो हाबा खालायनो हायो नामा न'फोरानो बायला जिला न'खौनो लुनो हायाखै हिनजावखौलाय अबाव दोनगोन लाबोनानैलाय इन्जुर गब्लं नुहुरलायनायावनो दोनसै न'खौबो लुबायब्रा बाप्रे बाप इसेल'सो फैसा मा खालायनोलै बेखिनि फैसाया थोनायानो नङा न'सो लुना बाबानि दखानसो होनो ना मासो खालामनो ना हासो सुख'नो जेबोआनो थोआ बे फैसाया आरो हाबा खालायनायनिसो बाथ्रा बुंबावदों जालांगोनब्रा गासैबो थिरे बेबायदिनो औ गाबोन लिंहरदों फैसाखौ लानो लटारिनि फैसाखौ गाबोन मोनसिगोन आयु हालाहाय आं मबाइल मोनखासिगोन औ गंसे लानो हागोन दे नोंसोर बेनिफ्राय नों मा लागोन आदा फैसाखौ मोनबोला गाबोनो मा लानो आंलाय
जोंना टाउनाव शपिं खालामनो थांगोन दे बिग बाजाराव औ खम दामि ड्रेस ओंखारसैना 100-200नि बेफोरखौ लाबोगोन जोंहा सानना दोनबायानो नामा नोंसोर मा लागोन औ सानदोंथ' र' दख'ना बायगोन मबाइल बायगोन आरो माबा माबि देलायनाय बुस्थु बायगोन मेकआप बायगोन बा मा बायनो दं आंहा आयु लिस्ट बानायखागोन आंहा दायो जालायबाय बेना आंनो बट नांगौ दा टिउसन लानो गथ'फोरनो औ जागोन दे जागोन लाबोगोन मोजांखौसो दे एसे मोजां कुवालिटिनिखौसो लाबो आदा माइसि लाखि जोङो फैसाखौ मोनमारसिगोन 10 लाख होगोन ना आदा 10 लाख 10 लाख होद्रायनाय नङा खोमा 10 लाख होआ मानो होआ 10 लाख होआ मानो होआ माने बेबायदि फानबोलाथाय डाइरेक्ट होआनो एसे खमायना होगोन आरो जेनेबा 9.5 लाख बेबायदिफोर होगोन आरो नों रायज्लायदोंमोन आरो बिगोमाजों जेनेबा गारियानो 10 लाखनि होनबा मानो 10 लाख होआ माबा खालायगोन बिसोरो आंबो मोजाङै मिन्थिया आबै फैसाखौ गाबोन मोनसिगोन ना जोंहा आयु गाबोन मोनसिगोन न' मोनमारसिगोन न' फैसाखौ औ आबै गाबोन होगोन नो आयु फैसाखौ मोनमारथारसिगोन होनबा इसोर भगबाना मेगनखौ फुवारनानै नायहरथारबायहाय दे जायखिजाया फैसाखौ मोनब्लाथाय नोंसा बाबानियाव बे दखानाव जोंहानि दखानाव मालफोरखौ सोदो बेनिफ्राय मा खालायगोन आदा फैसाखौ औ 10 लाख जाहां एसेबां फैसा मा खालायगोन जोंहा बे फैसाया जेबोआनो नङा खरसा खालायनांगौबा गाबोन जोबजोबगोन आरो जाम्बिफोर बेलाय मा फैसाखाय जेबोआनो नङा नांबावगौसो न' गैया न'फोरा बायला जिला हाबाथाय न'आव बानायनांगौ लेट्रिन बाथरुम मोजां गैया हाबो बन्दक सुखायनांगौ आरो नोंसा बाबानाव दखानावबो माल सोनांगौ फैसाया थोनायानो नङा बे थोनाय नङाराथ' आबै फाखा न' लुबा बेसेसो थांगोन अबाव फाखानि न' लानो हानोहाय फाखानि न' लुबाथ' गंनैयावनो गंनै मोननै रुम बानायबानो माथो 3 लाख 4 लाख थाङोनो होमब्लालाय माबायदिथ' न' बानायगोन आं सानदोंमोन सिंनि खिनिखौल' फाक्का खालायनानै सानि खिनिखौ बेबायदिनो थाथसै नामा होननानै औ आबौ बेबायदिनो खालायनांगोन सिंनि खिनिखौल' फाक्का खालायबा न'फोरा एसे मोजां जायो आरोना माबानिख्रुइ बेबायदि न'निख्रुइ सिंनिखौ फाक्का खालायना दोनबाय उनाव हाबोलाथाय लुबाय बेबायदि आरो आबै आंबो बेबायदिनो सानदोंमोन बेबायदिनो खालायनांगोन दाहाय माथो फैसाखौ लानो लिंहरदोंनो 12थासोआव औ आयै बुंदोंमोन र' गुथाला नै बेफोरबायदि फैसाखौथ' बारे गले गले मोनबाय थाया बेफोरबायदि मोनबायबो थाया माबा नै हाखौ सुख'दो 3 नङाबा आरो फिसा जोंबायदि मानसियालाय माब्लाथो बेफोरखौ सुख'बावनो हागोन फैसा मोननायावनो सुख'ना लाखादो फिसाजो सानै दङ देनां हाबा हरनायनि खोथा दङ आरो फरायबावगोनसो मासो हा थाबोला एसे मोजां जायो औ आयै आंबो सानदोंमोन र' फैसाखौ मोनबोला 3 बै माबानिया बै लामा मोखांनि हाया बेखौ सुख'ना लानोसै नामा होननानै औ बे मोखांनिखौनो सुख'ग्रोदो बै खनानिया थाथोंसै दे 2 बिघाया उनाव नायगोन बेखौ बे 3 बिघाखौ लामा मोखांनिखौ सुख'ग्रोना लादों बेयाव एसे मावहैनोबो खेथिफोर मावहैनोबो मोजां जायोना मोखाङावनो बे उनखिनिया थाथोंसै दे बेबायदिनो औ दा फैसाखौ मोनग्रोथों र' औ दिनै फैसाखौ मोनब्लाथाय नों गाबोननो हानि माबाजों रायज्लायहै गोबाव दा खालाय औ रायज्लायहैगोन दे आं थैनायनि सिगां हाफोरखौ सुख'जोबनो हानायबा नोंसोरनि थाखाय आंनि गोसोआ सान्थि मोननानै थांगौमोनहाय नोंसा आबौआ मालाय बेसे खस्थ'यै लादोंमोन बेफोर हाखौ बोराया बिराद खस्थ'बो मावसैयोमोन बेनिखायनो हाफोरखौबो मालाय लानो हादोंमोन सुख'गोन आयै टेनसन लानाङा आबौ बायनाय हाफोरखौ सुख'गोन ना लाफिनजोबगोन आं मोजाङै आबाद मावसिगोन बेनिफ्राय औ आबाद मावनांगौथ' र' गरफा गरनै बेफोरावनो ओंखारो माइनिफ्राय आलुनिफ्राय बेसरनिफ्राय बेफोरनिफ्रायनो जोंफोरनि गामिनि मानसिफोरा गरफा गरनै फैसा ओंखारनाय मोनो बेफोरखौ मावाबालाय हा थानानैबो मावि मानसिफोरा जाम्बासो बे खरसा बारा जायो होननानै मावनो बानानै खेथिखौनो आबादखौनो मावला हासार होनाय माखासेखौनो जानांगौ जायो न'आवनो गायबोलाथाय न'आवनो एसे आलु ला कबि सबि बेफोरखौ गायब्ला न'आवनो मोजाङै मोनजायो मावगोन र' आयै मावगोन देग्लाय सुख'नो हाबानो फैगोन बोसोरनिफ्रायनो मोजाङै आबादखौनो मावसिगोन बेनिफ्राय आबौआ बुंदोंमोन नोंनि दखानावबो एसे माल सोगोन होननानै मालफोरखौनो सोदो एसे सोगोन र' आयै माल सोगोन दखानखौबो एसे फाहामनांगोन फाहामनायावनो 20,000सो थांगोन बे आरो 2 लाखसोनि माल सोनोसै सो दखानखौ मोजाङै फाहामना ला नोंबो थांफा बे गुटालखौ हारसिं थांनो होनाङा फैसा लायनायाव मा जायो मा मायो गिनाय मोनसे एसेबां फैसा मानसिफोरा मिथिखादों ओरैनोबा मेगन सासिगोन मेगन गोजा मानसिफोरा थांफा थांगोन र' आयै थांगोन नोंसोर फैजोबदो जोंहानाव गासिबो मा आनै दिसा नों
बयबो फैया मानो खाना जानो जोंहा गारिनि फैसाखौ दिनै मोनसिगोन लटारिनिखौ आबै लटारिनि फैसाखौ मा दिनै मोनसिगोन नोंसा औ दिनै मोनसिगोन नोंसोर दायैनो फै खाना जानो है आबै दालाय अबाव थांनो हाबावनो दे थांगोन दे एसे बोथोरफोरा मोजां जाथो मोजां जादों माथो सान्दुं दुंबायानो लामाफोरा मोजाङै रानजोबाखैना आबै दे फैसाखौ मोनबाय बेनो मोजां दे आरो दे थांगोन दे जोंफोर माब्लाबा ज'नो थांगोन गासिबो नङाहाय आबै बेबायदि नङा थांगोन र' गावसोराबो फैथारानो माथो लाइन गारियावनो फैनो हागौ गावसोरा सिख्ला सिख्ला सानै दङ फैयानो फैनो होबाबो बेनिफ्राय फैसाखौथ' मोनथ'वाखै दा मा दिनै मोनगोन नामा औ दिनै दाहाय मोनगोन ना दे थांगोन बे साननैसोनि गेजेरावनो थांगोन ओमफ्राय दिसियालाय अबाव आनैयालाय ओइ दिसिया दुगैदों आनैया नोंमाने अबाव थांखोथाय दे होमबा नोंसोरखौ फैथो होननानैसो फन खालायदोंमोन आं नोंसोर होमबा रबिबाराव फै दे रबिबाराव नङाबाबो जायखिजाया थांगोन आरो दे होमबालाय दोन मा होनखो आबैयालाय फैगोनथां मानोबा फैयानो एसे सानदोंमोन दिनै फैसा मोनब्ला ज'दो खाना जाखागोन हराव होननानै बेनिखायनो आं आबैखौबो लिंहरखाबाय गैया फैयानो फैगौमोन खोमा लामाफोरानो गाज्रि अबावथो फैनो हानो माब्लाबा फैगोननो दे फैथों दे लामाफोरा मोजां जाथों आयै आंनो मबाइलखौ एसे दामिखौसो नांगौ बेसेखौ आंनो 500,000निखौ नाङा आंनो एसे दामिखौसो नांगौ 12,000सोनिखौसो नांगौ आइ नोंसोरनो सानैनो एथ' दामिनि मबाइलखौ होब्ला फैसाफोरानो थोनाय नङा माथो दाथ' फैसाखौ मोनाखैयानो दा नोंसा बाबाजों आदाजोंबा मा खालायो आंनो दामिखौ हो 12,000सोनिखौ लैथोआ बुंदों लैथोनो खम दामिबाबो जागोननो आंनिखौ दामिखौ होना लैथोनो 5,000सोनिबाबो जागोननो दे फैसाखौनो मोनाखैयानो मोनगोन ना दे ना आयै बाबाया होनाय नङाबा नों बुंबासो होगोन आइ सिखिरि मानो थेसिबां दामिखौ नांगौ 12,000निखौसो नांगौ नोंनो 8,000सोनिखौ लानो हाया नाङा खनले मबाइलखौ लानो मोनबाय थागोन नामा ओरैनो फैसाखौ फ्रियाव मोननायखायसो दा लानो नागिरदों बहाथो लाबाय थानो हानो दामिखौनो लाखानोसै दिनै बाबानि सिगाङाव बुंदे आंनो 12,000निखौसो नांगौ होननानै दे जागोन दे बिहामजो देलाय सिखिरिया फन खालायदोंमोन लटारिनि फैसाखौ दिनै मोनसिगोननो मालाय खाना जानो लिंहरदोंमोन जोंफोरखौ फैसाखौ दिनै मोनसिगोननो औ दिनै मोनगोननो बेखौनो सिखिरिया फन खालायहरबाय खाना जानो फै होननानै दे मोनथों दे इसोराबो अनहरदों खानाखौ दे जानो थांनांगौमोन न'आवबो थांनाय जाथाराखै बाजैमोनखौबो सिखिरिमोनखौबो नुथाराखै खेबसे थांनांगौमोन दालाय लामाफोरानो मोजां नङा खोमा माथो बेनोथ' लामाफोरा मोजां जानायमोनबा फटनो थांना फैनो हागौमोन माबा सान्दुं दुंबाय थाब्ला रबिबारफोराव थांनो औ थांजायो थांथाराखैबो ना दिसियाबो थांनो गाख्रबाय दङ गासिबो थांना फैनोसै ज'नो खेबसे औ बेबायदिनोथ' सानदों ज'नो थांसै बयबो होमबालाय खिन्थाहर रबिबारै थांगोन होननानै अखा सखा जेबो हायाबा बोथोरफोरा मोजाङैनो थाबा थांगोन दे दे जागोन दे खोन्थाहरगोन दे आङो एसे न'खरनि अबस्थाफोरा मोजां जासिगोन खोमा दे इसोरा अनहरथारबाय दाहारफोरबो दंसोयो आदाया दा बे लटारिनि फैसाखौ मोननानै दाहार दुहार मारिजोबनानै न'खौबो खानोनो हायाखै न' स' एसे मोजाङै खाना लाबानो जासिगौ फिसाजोफोराबो देरबाय बेनोथ'